बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 2 एप्रिल 2020 बिस्थिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां आं फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, समाजाव मान मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन, न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन, देहाया दिनै मोजाङैनो थागोन, फरायसाफोरनि थाखाय जोबोर मोजां, गुबुननि हेफाजाब मोनगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गुबुननि हेफाजाब मोनगोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, समाजाव मान मोनगोन, गोसोनि साननाया जाफुंगोन, न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, रांखावरियाव जोबोर मोजां थागोन, फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन, देहाया मोजाङै थागोन, धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन, मोनाबिलिहालागै अदेबानि गोसोखौ गुलाय-गुजाय मोनगोन, सोरनिबा सायाव रागा जोंफ्लांनो हागौ, गोसोखौ हमथानाया गाहाम। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन, समाजाव मान मोनगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन, मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन, न'खराव दिनै बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ। कर्कट राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोखौ गुलाय-गुजाय मोनगोन, हरखाबै सोरनिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ, रांखावरियाव बारा मोजां थानाय नङा, खरसाया बांगोन, फालांगियाव जेबो रिस्क लायैआनो गाहाम, खहा जानो हागौ, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा, गुबुनजों गोरोबनानै थानो हागोन, सेंग्रा-सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन, देहाया बारा मोजां थानाय नङा, न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, हरखाबै सोरनिबा सायाव रागा जोंफ्लांनो हागौ। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन, गोसोनि साननाया जाफुंगोन, समाजाव मान मोनगोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन, गोबां धोन मोननो हागौ, रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, देहाया दिनै मोजाङैनो थागोन, गोबां सोलोंनो गोसो जागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ, सेंग्रा-सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि बाथ्राफोरखौ फोरमायलायनो हागोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, देहाया मोजाङै थागोन, समाजाव मान मोनगोन, गोदान सुबुंजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, मावनो लानाय खामानिफोरखौ थि समाव मावफुंनो हागोन, गोसोनि साननाया जाफुंगोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, न'खराव अनलायनाय फैगोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि बोलोआ बांगोन, समाजाव मान मोनगोन, मोननो गोनां धोनखौ मोनगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन, सेंग्रा-सिख्लाफोरा मोजां खौरां मोनगोन, न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, नाजानाय थायोब्ला गोब्राब खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन, बहाबा थाङोब्ला दिनै दोनथ'नायानो गाहाम, गोसोखौ गोजोननाय मोनगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, समाजाव मान मोनगोन, गोसोनि साननाया जाफुंगोन, माबा मोनसे बिबान मोननो हागौ, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, सिगांनि आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन, न'खराव सोरबा आलासि फैनो हागौ, देहाया मोजाङै थागोन, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन, सोरबाया गोजाम लोगोजों
सोरबा गोजाम लोगोजों जानबुङाव रायज्लायनो खाबु मोनगोन। बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि बाथ्राफोरखौ फोरमायलायनो हागोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां। न'खराव खुसि रंजानि दैमु बोहैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव दिनै मावफुंनो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि बाथ्राखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफोरा दिनै फरायनो गोसो दुंगोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। धोन दौलतनि आंखाल जानाय नङा। समाजाव मान मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। गुबुनजों अनसायजागोन। न'खराव खुसिनि दैमु बोहैगोन। बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफाजों अनजासो गारगोन। देहाया जोबोर मोजां थागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुना नोंनिफ्राय बोसोन लानो लुबैगोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननाया जाफुंगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन। मोनफ्रोमबो जेंनाखौ दिनै सुस्रांनो हागोन। गोदान खामानि मावनो गोसोआव बोलो मोनगोन। सेंग्रा सिख्लाफोरा मोजां खौरां मोनगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव रंजा खुसिनि दैमु बोहैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फरायसाफोरनि थाखाय जोबोर मोजां होनजायो। फरायसाफोरा दिनै फरायनो गोसो दुंगोन। देहाया जोबोर मोजां थागोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। सोरजोंबा मोजां मोनजागोन। रांखावरियाव मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। बानाय फैगोन। फालांगियाव मोजां मुलाम्फाया बांगोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव आं बेखौनो खावलायनो लुबैयो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो आरो गावबा गावनि सानसेनि बरादखौ मोनथिनानै लानो हायो। एसेनोसै। गोजोन्थों।